जेलावसो दङ नोंथांमोना आंखौ अनोबा जेलनिफ्राय बोखांफै जेलावबो आं देलायनासो थाखायो मानो होनना बुंबा आं देलायनो मोजां मोनो नालाय गानै जोमै देलायनानै साफा सुन्दुरि जानानै थायो नै दायो जोंहा ओंखारफिनबाय थांनो बादोंमोन गारलांबो बादोंमोन खिन्थु उपाय गैया बिजि नालाय बयबो थांनो गोनां जासिगोन आरो ओमफ्राय दायो जोङो डिमापुराव बेरायहैगोन ओमफ्राय बेनि उनाव डाइरेक्ट गुवाहाटियाव थांसै आरो स' बेनो नै आदानि फेमिलिया बिराद बुरजा दंबावोमोन थांबाय दिनै देखायजोबनो हानाय नंला दायो थांसै इम्फाल कहिमा bolok Korubel kabel dong नुवाखै बाय थां bolok Welcome to Nagaland नागालेण्डआव मोनफैलायबाय होनदो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो बेरायनो फैदों माबायावहाय नागालेण्डआवहाय मा जायगा बेरायो दिनै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चेनेल नोंथांमोना रोमै नुहुरनानैथ' मिथिखाबाय जानांगौ मा जायगा बेनो जाहैबाय जोंनि बर'नि बायखोन्दा नोगोर जिहेतु डिमापुराव दङ बेयो आरोना र' आं नोंथांमोननो बेबायदि ससेल' दिन्थिया आरोना मोजाङैनो थांनानै दिन्थिथारनोसै आं फैग्रोदो फैदो दायो थांनोसै सेंग्राफोर मोजां फैदो थालांसै आंखौ दिनैहाय सलवार गाननायखाय बोरै नुदों मोजां नुदों बोरै नुदों आसुगुर बानायनायखाय आसुगुरखौ देखायलायबाय नामा फैदो बिराद जोहोलि जादों आयु हाबाब आङो बेयावहाय सिगां आं इउटुब चेनेलखौनो खेवाखैमोन आरोना जोंहा मादै थायोमोन स' बे मादै थानायावहाय फैखांबाय आरो आं बेयावहाय खेबसे सिगांहाय ओमफ्राय दायो जिहेतु आं मानि थाखाय फैफिनगोन होनबा नोंथांमोननोबो दिन्थिनाय जागोन नालाय आं नुखांखाबाय बारा एसेबां नायथावनाथ' बुस्थु गैया होमबाबो देखायनोसै आरोना बेयावहाय आं गोदो सिगाङाव फैबा आइ गेस आं 2013 सोआव फैदों नामाथाय 2013 बा 14 बेनि गेजेराव फैदो आरोना ओमफ्राय बे टाइमावहाय आङो बेयावहाय हाबनानै माने बेरायनो मोन्दों आरोना बाट दायो नै ग्रिल होनानैहाय होथेजोबनानै दोनबाय आरो हाबनो मोना माने नोंथांमोना मैया दाख्लै भिडिअ होनाया बेनिफ्राय साबसिन आरोना खिन्थु ना लादु माबा मैसुं बायसा नै बेबायदि आरोना हाबनोनो मोनला नै गोदो बेरायखांजोब्बाय आं बेयावहाय आरोना खिन्थु दा हाबनो मोनला नायलाय सेस हाबनो मोनला ओमफ्राय आं माबायदि खेबगासिनो नाय आंखौ जेलाव थानाय बायदि नुदों ना गाइस नोंथांमोननि थाखाय आङो जेल सिङाव थानानैबाबो भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय नोंथांमोना आंखौबा अना ना लोगोफोर आं जेलावसो दङ र' दुखु जाना हान्थिनांगोनलै आं जेलावसो दङ नोंथांमोना आंखौ अनोबा जेलनिफ्राय बोखांफै जेलावबो आं देलायनासो थाखायो मानो होनना बुंबा आं देलायनो मोजां मोनो नालाय गानै जोमै देलायनानै साफा सुन्दुरि जानानै थायो
नङालै बिदि नङा थुदो चलो होथेजोबना दोनबालाय मा मोजां नांसि बेरायनो फैनायलाय हनै होथेजोबनायसो होननाया क्या लिया घास गाय को खिलाने के लिए ना गाय को नहीं आदमी को खिलाने के लिए होनदों बा मालाय फट' लागासिनो हनै बाजैया नैयाव मा बानायगोनबा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो नै माबा माबि बानायगासिनो फख्रि सख्रि सान्दुं गोसाथारलै दांनो मोनबाय मोनसेयाव हाबनो मोनबाय दे दांना नायथानसै आङो मोजाङानो नोंथांमोननोबो देखायनोसै दांनानै माबायसा मोजाङानो मोनदों बेरेबो दङ होला बेरेजो जाबा गैला आरो मोजां मोनदों दांनानैलाय होनदों अन्थाइ खारनि नामा आयौ बेरे दङलै बेरेया जोना होबा मोखा बुवा मा जानांगौ जाखो बेखौबो दांना नायनोसै आं गोदो आंबो थांनाय जोनोमफोराव रानिसोमोन नामा बेफोरनि फैदोब्रा जमा फट' लानोसै फैदो ज' लानोसै आयै नै दांनो मोनबाय दहयो गेट मारना दोननाया जोंनि बायखोन्दा नोगोर बहा बावनो हानो किजानि थांनाय जोनोमाव आं बेनिनो रानिमोन नामा रानि नङाबाबो रानिनि फिसाजो जानो हानाय आरोना बेखायनो आङो बेयाव फैनाय लोगो लोगो गोदोनि आंनि काहानिखौ गोसोखांदों आङो जेब्ला इन्द्रुप्रभा रानिनि फिसाजो दंमोन ना बेयावना बेखौबो मिथिबायना बिराद मोजां किन्तु बेरे दङ आरोना बेरेया जोबा सेस जागोन हाबनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों जिहेतु हाबनो मोनबाय नालाय ना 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 सदाय बेरायबाय आरोना बेयावहाय थांसै दायो गरमथार बिराद दख'नासो गानना फैनांगौमोन ओमफ्राय दख'ना लाबोफायाखैना ओंखायनो नै जों दायो थांगासिनो नैबेयावबा मामोन आं गोदो बेयावहाय फट' उथियोमोननो मबाइल गैयि टाइमाव रानि जाहैबाय आंबो ओरैनोलाय जायगाया बिराद गिदिरालाय मामोनबा बेबा नै फैदो गिलायबो लांलाय गोदोनि बुस्थुफोरखौ नायबाय थानोबो गरम मोनजोब्बाय मेंजोब्बाय बैयाव जनानै फट' लाहैनोसै फैदो दिन्थिनोसै आङो आंसो जाहैगोन नालाय मालिकआ रानि आंसो रानि नालाय आंसो रानि होनना बुंना लादों थांनाय समाव आं रानि सेनापति आंनो अमा मानै नांगौ जल्दि लायथाम बिसा जायगा मोना मा दङ आंनि भिडिअ
लामायानो गैया इयाव इफोर मा बुस्थु सोरबा मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय आंथ' मिथियानो सोरबा मोजां मोनलांनायफोरा माबा आशिस प्लास माबा माबि बिदि लिरनाय दंसोयो मिनिथावनासो मोनो आङो मा बेयाव लिरनानै दोनबा मोनलायो नामाब्रा नोंथांमोनाबो गोदो उन्दैयावहा बिदि अन्थाइ महाबा मन्दिरफोराव थाङोबा दंफांफोराव लिरफेरदो नामाब्रा लिरदो खोमालै लिरदोबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय मिनिहरनानै जि हाव हाव मोनबाय जोङो दायो बेयावहा नै दंफां सायायाव जनानै दङ आरोना ओमफ्राय बिसोरखौ सोंसै आं मा मा सोङो माबायदि मोनखो फैनानै खिथानो बाजैया फैफेराखै आं दिनैसो फार्स्ट फैयाखैना ओरैनोथ' फैबाय थायो बिथिं बाजैया हाबफैयाखैमोन आरो नोंस्रालाय माबायदि मोनखानानै सिगांनिखौ नुनायबा मोजांसिन मोनगोन आरोना दाथ' बायै गैलानो सिगां फैबा बेसेबांआनोमोन खमायाखै खमायनायालाय खालि बे ग्रिलफोराल' गैयामोन आरोना फार्स्ट फैबा लांदांमोन औ लांदांमोन हाबजोबनो मोनोमोन बैयावबो हाबदों आङो ओमफ्राय दासो ग्रिल मारिजोब्बाय दिफु 48 बा 1 घन्टा नांबावगोन नगाव 10 ना 162 बा लामाया नै डिमापुरनि लामाया खामानि गैथारा सोरबा ओरैनो माबा हाबा लानो मन्थ्रिनि एमएलए नि फिसाला हाबा लानो नागिरबा थाथारालां